दिनैहाय जोंनि बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि जे सरकार जाबाय बेयावहाय जोंनि आसामनि जे रायजोफोर स्पेशली इउपिपिएलनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जे रायजोफोर बिथांमोना जे भट होनानै जोंनि एमएलएफोरखौ देरहाहरनानै आसामाव सरकाराव बाहागो लानो थाखाय मोनसे सुजुग होदों। बेनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दिनैहाय जोङो सरकाराव बाहागो लानानै नोंथांमोना नुदों जे गोबां खामानि मावनो हादों। स्पेशली जोंनि गावसुंथा हान्जाफोर सेल्फ हेल्प ग्रुप हान्जाफोरनि जे लनफोर दङमोन बेखौहाय दिनैहाय माफ खालामनो हादों। बेफोरखौ चेक होनानै बिथांमोना माने फिदिंनानै हरफिननो हादों। बेनिफ्राय जोंहा दिनैहाय हानि जे दालालफोर दङमोन बे हानि दालालिया दिनै आसामाव बन्द जाबाय। गोबां रायजोफ्रा हानि खामानि मावनो थांबा जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जायोमोन। दिनै बे जिनिसा गैया जाबाय। दा जाय हक बेबायदिनो गोबां खामानि जोंनि आसाम सरकारनि गेजेरजों आसामनि जौगानायनि जिहेतु आसामखौहाय भारतनि गेजेरावनो मोनबा जौगासार रायजोफोरनि गेजेराव मोनसे खालामनो थाखाय नाजानाय जादों। बे जिनिसनि हाबाफारिया बे बिथांखिनि हाबाफारिया जागायगासिनो दङ आरो जों थाबैनो बेखौ बोसोरबा जानायनि सिगांनो भारतनि गेजेराव मोनबा जौगाखां रायजोफोरनि गेजेराव आसामा मोनसे रायजो जानो थांगासिनो दङ। दा बेयाव जोङो रायजो राजाफोरनि जोंनो हेफाजाब नांगोन आरो बेयावहाय जोङो जोंनि भारतनि जे गाहाय मन्त्रि जोंहा नरेन्द्र मदि बिथांनि हेफाजाब नांगोन, बिथांनि आशीर्बाद नांगोन। जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव जोंनि इउजि ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव अथुल बरामोननि दैदेननायावहाय जोंनि आसाम सरकारा मोनसे जाख्ल'नाय गैयै कारापसन फ्रि मोनसे गभर्नमेन्ट जोङो सामलायनो हादों थांनाय बोसोरसेयाव। आं फोथायो जे फैगोन बोसोरब्रैयावबो बेबायदिनो थांबाय थागोन। रायजो राजाफ्रा गोजोन आरो जौगानायनि मोनसे फिथाइ मोनजागोन। दिनैनि बे बोसोरसे जे जोंनि सरकारनि आबुं जाफैबाय बेयाव आङो रायजो राजाजों लोगोसे बयबो जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि मावथि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरनाय जाबाय। ইউপিপিএলৰ এলায়েন্স গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰথম বছৰৰ সেই চেলিব্ৰেশ্যনত সেই কেণ্ডেল লাইটিঙৰ আমি আয়োজন কৰা হৈছে আমাৰ ইউপিপিএলৰ এই চেণ্ট্ৰেল অফিচত। আৰু চবলৈ মানে শুভেচ্ছা যাচিছোঁ, অভিনন্দন যাচিছোঁ। এবছৰত আমি সঁচাকৈ মানে চৰকাৰ অসম চৰকাৰে আমাৰ আণ্ডাৰ দ্য লিডাৰশ্বিপ এবল লিডাৰশ্বিপ অফ অনাৰেবল চিফ মিনিষ্টাৰ শ্ৰীযুত হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ মানে বিটিআৰত আণ্ডাৰ দ্য এবল লিডাৰশ্বিপ অফ শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো সঁচাকৈ আমি শান্তি বিচাৰি পেলাই যি পৰিৱৰ্তন বিচাৰিছিলোঁ মানে পিচ এষ্টাব্লিছ হৈছে গোটেই অসমত। আমি মিলা প্ৰীতিৰে বহুতখিনি কামত আগবাঢ়ি আছোঁ। বিশেষ মহিলা হৈ পেলাই আমাৰ অসম চৰকাৰে মহিলাৰ সবলীকৰণৰ বহুত মানে কাম কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ দিছোঁ। আমি বন্ধন বেংকত যি প্ৰমিছ আছিলে আমাৰ ইস্তেহাৰত মেনিফেষ্টত লোন দিয়াৰ কাৰণে মানে হেল্প কৰাৰ কাৰণে বা সহায় দিয়াৰ কাৰণে এই সহায় আৰু মানে সঁহাৰিটো আমি পাইছোঁ। আৰু অহা দিনবোৰত যিখিনি বহুতখিনি ছেক্টৰতো কাম হৈ আছে প্ৰায় চব ডিপাৰ্টমেণ্টত অহা দিনবোৰত আমাৰ মেনিফেষ্টত যিখিনি প্ৰমিছ আছিলে সেইবোৰ আমি যাতে পূৰণ কৰিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম। ৰাইজৰ মনত যাতে আমি মানে বেছি মৰম পাওঁ ইয়াৰ কাৰণে কাম কৰি যাম, যাতে ৰাইজে আমাক মানে মানে মৰমৰে বা আদৰ দিয়ে ইয়াৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম। ইমানখিনি কৈ চবলৈ আৰু এবাৰ শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন যাচিছোঁ। ধন্যবাদ। গজন্তক।